खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय रायजो राजाफोर जोंनि बिएम सोदोब चेनेला मानसि गोमानायनि सायावहाय भिडिअ बानाय बिथांमोनखौ जों मोनगोन साननानै नोंथांमोननि दारै नोंथांमोना शेयार खालामनानै होगोन आरो बे शेयार खालामनानै नोंथांमोननि शेयार खालामनायखौ नुनानै सोरबाफोर बे मानसिखौ नुयोब्ला अब्बा संसार जाहैदोंब्ला बहाबा थांदोंब्ला बेखौथ' नुखागोन ना नङा होमबा अब्बा कम्पानियाव खामानि मावगोन खामानि मावालासिनोथ' बहा रां रुफा मोनगोन आरो रां रुफा गैयाब्लाथ' बहा जानाय लोंनाय बायनानै जानो हागोन नङा होमबा स' बेबायदिनो नोंथांमोननिफ्राय मदद मोनगोन साननानै गोबां बर'फोरा खामानि मावैना दङ गोबां दाब दाब जायगायाव स' बिनिखायनो नोंथांमोननिफ्राय मदद मोनगोन साननानै जोङो गोबां भिडिअ बानायगासिनो दं रायजो राजाफोर आरो जों मोनदोंबो मोनाखै नङा मोनदोंबो आरो ना माखासे सुबुंफोरखौ स' रायजो राजाफोर दिनैबो बेबायदिनो सासे सेंग्रासा गोमाना दङ थांनाय 2010 मायथाइनि 24 आगस्टनिफ्रायनो गोमाना दं रनेन मोसाहारिया रनेन मोसाहारिनि बिफानि मुङा जाबाय बेरगु मोसाहारि आरो लोगोसे बिफानि मुङा जाबाय बिमानि मुङा जाबाय सुकुश्री मोसाहारि बे थांनाय 2013 मायथाइनि 24 आगस्टनिफ्रायनो गोमाना दङ बेंगालराव खामानि मावनो थांदोंमोन जाहैदों बेंगालुरु आरो बिनि उनावहाय 2013 मायथाइयावनो बिथाङा हाई स्कुल लिभिं सार्टिफिकेट मीन्स मेट्रिक पास जादोंमोन आरोना रायजो राजाफोर बिथांनि फुल एड्रेसखौ खोन्थानि आङो 8 नं गोजोनफुरि होनना बुंदों पुलिस स्टेशन बिजनी माने बिजनी जायगानि आरो लोगोसे डिस्ट्रिक्टआ जाबाय चिरां रायजो राजाफोर अन्नानै नोंथांमोना बे मानसिखौ नुदोंब्ला स्क्रिनाव होनाय मानसिखौ जुदि नुदोंब्ला नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरो लोगोसे गाहायाव स्क्रिनाव नाम्बार होदों न'खरनि आरो लोगोसे जोंनियावबो खोन्थाहरनो हागोन 7740039057 न'खरनिफ्राय मोनसे भिडिअ क्लिप्स हरदों बे भिडिअ क्लिप्सखौ आं जोबथारनायाव नोंथांमोननि सिगाङाव होगोन नोंथांमोना जोबजासिम नायदो आरो लोगोसे नोंथांमोननिफ्राय गोसो गोरबोजों रिक्वेस्ट सिगाङाव जेरै मदद खालामदों बेबायदिनो नोंथांमोना शेयार खालामनानै बे भिडिअखौ बयनिसिमबो दैथायहरथों आरो लोगोसे दैथायहरो आं बेखौ मिजिंथिबाय जाहाथे नैबे रनेन मोसाहारि 20, 24, 25सो जानो हागौ बियो 20, 25सो आरोना बे गेजेराव दङ बे बिनि बैसोआ स' जाहाथे बे सेंग्रासा गथ'खौ मोनो खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर गिबियावनो आंनि बर' रायजो राजानिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय बे भिडिअखौ खालामनायनि जाहोनानो जाहैबाय थांनाय 2013 आगस्ट खालि आंनि सासे फंबाया न'निफ्राय बेंगालराव थांनो होननानै थांनाय जादोंमोन नाथाय बै फंबाया दिनैसिम न'आव सफैफिननाय जायाखै बे फंबायनि मुङानो जाहैबाय रनेन मोसाहारि गामि 8 नं गोजोनफुरि चिरां दा बे फंबायनि थाखाय न'खराव बिमा बिफा आरो गासै परियालानो जोबोर दुखु बेनिखायनो बे फंबायखौ न'सिम फैफिनजानो लुबैयो बा मोनफिनजानो लुबैयो दा बे फंबाया बहा दङ बै समनिफ्रायनो खबर मोननाय जायाखै बहाबाफोर नोंथांमोना बे फंबायखौ नुसनबायदोंब्ला जानबुंनि गेजेरजों इनफरमेसनखौ हरनो हागोन बा हरनांगोन भबिष्यताव नोंथांमोनहाबो माब्लाबाफोर बेफोरबायदि प्रब्लेम बा मानसि गोमानाय जायोब्ला नोंथांमोनखौबो जों हाजासे हेल्प खालामगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ जेसे हायो शेयार खालाम जों जाहाथे जोङो जोंनि फंबायखौ मोनफिननो हायो न'खराव आलो गोजोनै थाफिननो हायो बेखिनिखौनो बुंनानै आङो आंनि बुंनांगौखौ दोनथ'बाय गोजोन्थों आंनिफ्रायबो खावलायनाय अन्नानै रायजोफोर नोंथांमोना जेरावखि नुवा मानो बे गथ'खौ जेरैखि जाया बिथांखौ नुयोब्ला अन्नानै बे जानबुं नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय गोजोन्थों जोंनि खावलायनाया एसेनोसै गोजोन्थों